जोङो जिहेतु नीलाचल दाबि दंमोन दा बर' कचारी काउन्सिल जाबाय आरो बे नीलाचल आरो बर' कचारी काउन्सिलखौ एक्सक्लुसिभलि बर'नि थाखाय दानाय जादों आरो बर'नि अधिकार बर'नि थामोनथा रैखाथिखौ नोजोर होनानै दानाय जादों। दा बेखायनो बर' कचारी काउन्सिलाव बयबो ज' थानो लुबैयो। बे जोंनि मोनसे अधिकारनि बाथ्रा, बे मोनसे जोंनि इयुननि हारि थांना थानायनि बाथ्रा। दा बेयाव बे जि मोनसे जेंना बेखौ सुस्रांनायनि थाखाय मानगोनां आसामनि मन्थ्रि उरखाव ब्रह्म बिथाङा लिंदों, जेराव बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा दङमोन, बर' कचारी काउन्सिलनि चिफ मिनिस्टार बसुमतारी दङमोन, इउबिपिअ दङमोन, एबसु दङमोन आरो बर' कअर्डिनेशन कमिटि राभा हासं ओनसोलनिफ्राय 12टा अर्गेनाइजेसना बेयाव बाहागो लादों। 6 शिड्यूल भबिष्यतआव दायोब्ला जाहाथे बर'फोरनि राइट्स आरो प्रिभिलेजआ कुनु कारनाव खर्ब जाया। फार्स्ट आरो प्रायोरिटी जोंनि प्राइमारि एक्शन आरो इनिशिएटिभआ जाबाय बर' कचारी काउन्सिलाव राभा हासंनि बर'फ्रा थानो मोननांगौ आरो थानायनि थाखाय गिबि मन्थ्रिजों रायलायदों। गिबि मन्थ्रियाबो बे बिथिङाव रेडि जानानै दङ। बाथ्राया जादों जे 6 शिड्यूल दानो नागिरनायाव बर' गामिखौ दानख'योबा कुनु कारनाव 6 शिड्यूल जाया। दा राभाफोराबो एराधरा खालामनांगोन, बर'फ्राबो एराधरा खालामनांगोन। दा बेखायनो राभाया राभानि राइट्सनि बाथ्रायाव जोंहा कुनु कनफ्लिक्ट गैया, बिथांमोना राइट्सखौ मोनदों, बर'आ बर'नि राइट्सखौ मोननांगौ आरो बर' कचारी काउन्सिलाव बर' गामिखौ इनक्लुड खालामनानै बे राइट्सखौ होनायनि थाखाय सरकारा बिनि नायज'दा आरो बिनि खामानिखौ मावनांगौ। दा बर' कचारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जि गामि थिसननांगौ, समस्ति डिलिमिटेसन खालामनांगौ आरो बे काउन्सिलखौ पुर्णांग मर्यादा होनांगौनि बेलायाव माखासे टेकनिकेल उसुबिदा दङमोन आरो गुबैयै राभा हासं अट'नमास काउन्सिलाव बे जेंनाया नुजादों। राभा हासं काउन्सिलाव 735 गामिफोरजों बे काउन्सिला जादों, किन्तु बिनिनो 301 आधा गामियानो बर' गामि, रेभिनिउ गामि। दा बे बर'फोरनि पलिटिकेल राइट, बिसोरनि जि कन्स्टिटिउसनेल राइटनि बाथ्रा, बिसोरनि जि सोलोंथाइ हा हुनि मोनथायनि बाथ्रा, बिसोरनि सामाजिक आरो अर्थनैतिक रांखान्थि जौगानायनि बाथ्रा, गासै बिथिंखौ नोजोर बोनानै जोङो सावरायदों। खारन BKWSCआव थिसननो थाखाय बे एकर्डआव मोनसे दङमोन जे एक्जिस्टिं काउन्सिलफोरजों कनसाल्टेसन खालामनांगौ। मिसिं काउन्सिला आपत्ति गैया, टिवा काउन्सिला आपत्ति गैया, राभा हासं काउन्सिला 6 शिड्यूल जागोन बयबो दाबिदों, जोंहाबो बेयाव बुंनो गोनां गैया आरो बे ट्राइबेल इउनिटिनि बाथ्रा, किन्तु माला जाहैगोन माला मोनहैगोन बेखौ रावबो बुंनो हाया। आसाम सरकारा बुंदों जोङो 6 शिड्यूल बानायगोन, भारत सरकारा माने बिनि सायाव गोसो होदों होननानै बुंदों, किन्तु माला जागोन बेखौ रावबो बुंनो हाया। दा दिनै जिहेतु राभा हासंनि 301 गामिखौ बर' कचारी काउन्सिलाव नटिफाइ होनांगौ, राभा हासंनि राभा सुबुंफोरा, राभा अर्गेनाइजेसन, राभा दैदेनगिरिफ्रा बेखौ कुइसन खालामदों जे बेखिनि गामिया जुदि थाङोब्ला जोंनि 6 शिड्यूला जानाय नङा। किन्तु जोंबो बुंदों जे जोङो जिहेतु नीलाचल दाबि दंमोन दा बर' कचारी काउन्सिल जाबाय आरो बे नीलाचल आरो बर' कचारी काउन्सिलखौ एक्सक्लुसिभलि बर'नि थाखाय दानाय जादों आरो बर'नि अधिकार बर'नि थामोनथा रैखाथिखौ नोजोर होनानै दानाय जादों। दा बेखायनो बर' कचारी काउन्सिलाव बयबो ज' थानो लुबैयो। बे जोंनि मोनसे अधिकारनि बाथ्रा, बे मोनसे जोंनि इयुननि हारि थांना थानायनि बाथ्रा। दा बेयाव बे जि मोनसे जेंना बेखौ सुस्रांनायनि थाखाय मानगोनां आसामनि मन्थ्रि उरखाव ब्रह्म बिथाङा लिंदों, जेराव बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा दङमोन, बर' कचारी काउन्सिलनि चिफ मिनिस्टार बसुमतारी दङमोन, इउबिपिअ दङमोन, एबसु दङमोन आरो बर' कअर्डिनेशन कमिटि राभा हासं ओनसोलनिफ्राय 12टा अर्गेनाइजेसना बेयाव बाहागो लादों। सावरायनायाव माखासे डिसिसन जादों, नेक्स्ट लेभेलाव डिसकासन खालामबावगोन। बेयाव मोनसे वार्किं कमिटि बानायनाय जादों, प्राय 10-12 जननि वार्किं कमिटि आरो बेजों राभा हासंनि बर'फोरनि पलिटिकेल, ससियेल, एजुकेशन, इक'नमिक आरो कन्स्टिटिउसनेल राइट्सखौ मोननांगौनि थाखाय बा बर' कचारी काउन्सिलाव थिसननांगौनि थाखाय बे वार्किं कमिटिया खामानि मावगोन आरो 6 शिड्यूल भबिष्यतआव दायोब्ला जाहाथे बर'फोरनि राइट्स आरो प्रिभिलेजआ कुनु कारनाव खर्ब जाया। फार्स्ट आरो प्रायोरिटी जोंनि प्राइमारि एक्शन आरो इनिशिएटिभआ जाबाय बर' कचारी काउन्सिलाव राभा हासंनि बर'फ्रा थानो मोननांगौ आरो थानायनि थाखाय गिबि मन्थ्रिजों रायलायदों। गिबि मन्थ्रियाबो बे बिथिङाव रेडि जानानै दङ। बाथ्राया जादों जे 6 शिड्यूल दानो नागिरनायाव बर' गामिखौ दानख'योबा कुनु कारनाव 6 शिड्यूल जाया। दा राभाफोराबो एराधरा खालामनांगोन, बर'फ्राबो एराधरा खालामनांगोन। दा बेखायनो राभाया राभानि राइट्सनि बाथ्रायाव जोंहा कुनु कनफ्लिक्ट गैया, बिथांमोना राइट्सखौ मोनदों,
बर'आ बर'नि राइट्सखौ मोननांगौ आरो बर' कचारि काउन्सिलाव बर' गामिखौ इनक्लुड खालामनानै बे राइट्सखौ होनायनि थाखाय सरकारा बिनि नायज'था आरो बिनि खामानिखौ मावनांगौ। गोजोन्थों। खुलुमबाय। दावहारु अट' एजेन्सियाव नोंथांमोनखौ बरायबाय। बाजाजनि बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांमोननि थाखाय फैगौ अक्ट'बरनि 2 खालारनिफ्राय 7 खालारसिम फुजा धामाका अफार्स लोगोसे मेगालन काम एक्सचेन्ज मेला खुंफुंगोन। बे दावहारु अट' एजेन्सि श'रुमा बायगिरि बिथांमोननो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनाय जागोन। नोंथांमोना दावहारु अट' एजेन्सि श'रुमाव होनो गोनां फुजा धामाका अफार्स आरो लोगोसे मेगालन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो दावहारु अट' एजेन्सि श'रुमा गोबां मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्री, 5 लिटार पेट्रल फ्री, फ्री एसियर गिफ्ट आरो गासैबो मडेलनि बाइकखौ एक्सचेन्जनिबो खाबुआ थागोन। बाजौ रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ आवग्रिना दोननो हानायनि खाबु दं। गोनांथार मिथिहोबावनाय बायगिरि बिथांमोना स्मार्ट वाच, इयारफन, बेग आरो ब्लेंकेट बेफोर मोनब्रै प्राइसफोरखौ जायखिजाया मोनसे बासिना लानो हानायनिबो अफार्स थागोन। लोगोसे दावहारु अट' एजेन्सि श'रुमा मोजां खाबुबो होबावदों। बाइक बायगिरिफोरनो फ्री लटारि कुपन हरनाय जागोन आरो लटारि कुपनाव जाखाङोब्ला फार्स्ट प्राइज स्मार्ट टिभि, सेकेन्ड प्राइज वाशिं मेसिन आरो थार्ड प्राइज रिफ्रिजारेटर बेफोर मोनथाम प्राइजफोरखौ जोबथा साननि थाखाय लन मेलायाव हरनाय जागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, नोंथाङाबो दावहारु अट' एजेन्सि श'रुमाव होनो गोनां बैफोर खाबुखौ लादो। आबुङै मिथिबावनो थाखाय 8822018193 600003999187 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।